रोजानिबो बांसिन BPF कंग्रेस आरो AUDF नि मावथिफ्रा जोंनि PPL आव दिनै जगदान जागोन। सरकारनि सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनायखौ प्रमोद बर' सारनि 1 लाखनिबो बांसिन नखरनो हा होनायखौ प्रमोद बर' सारनि अरुणोदय होनायखौ प्रमोद बर' सारनि 2 लाखनिबो बांसिन नखरनो न' होनायनि अनसाय बिथांखि गियान सोरां होनायनि आरो गोबां बेबायदि मोजां बिथांखि लानायनि मिशन बड'फा सुपार 50 मिशन लानायनि गासिखौबो बिसास खालामजानानै मोजां मोननानै दिनै 20,000निबो बांसिन मोननैल' समस्तिनिफ्राय सराइबिल आरो गुमा समस्तिनिफ्राय बाहाय ज' जादों। गुमा आरो सराइबिल मोननै ब्लकनिफ्राय 20,000निबो बांसिन सुबुंफोर बेहाय जमा जादों ज' जादों आरो 3,000निबो बांसिन BPF कंग्रेस आरो AUDF नि मावथिफ्रा जोंनि PPL आव दिनै जगदान जागोन। जगदान जानानै दिनै जोंनि PPL नि नीति आदर्श लोगोसे प्रमोद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकारनि सायाव बिसास फोथायनानै प्रमोद बर' सारनि सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनायखौ प्रमोद बर' सारनि 1 लाखनिबो बांसिन नखरनो हा होनायखौ प्रमोद बर' सारनि अरुणोदय होनायखौ प्रमोद बर' सारनि 2 लाखनिबो बांसिन नखरनो न' होनायनि अनसाय बिथांखि गियान सोरां होनायनि आरो गोबां बेबायदि मोजां बिथांखि लानायनि मिशन बड'फा सुपार 50 मिशन लानायनि गासिखौबो बिसास खालामजानानै मोजां मोननानै दिनै 20,000निबो बांसिन मोननैल' समस्तिनिफ्राय सराइबिल आरो गुमा समस्तिनिफ्राय बाहाय ज' जादों आरो बेयाव गुबुन हान्जाखौ 0 खालामबाय दिनै गसाइगाव साब डिभिजननि सिङाव आरो गुबुन हान्जा गैला गुबैयै BPF हान्जाया जे गसाइगावआव गैला रोदा थोदा बुखुनानै गाहरजोबनाय जाबाय दिनैनि बे मेलानो फोरमान खालामबाय। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।